जों दा ओंखाम जानो थांनो नागिरदों सासे नखरसे आदा बाजैनि फेमिलियाव आरो डिनार खालामनो थिं मेहेर दं सुनिता दं ओमफ्राय बिथिं फंबाय सासे दं बेंगलरनि नाइट भिउ बेयाव बारा मोजां नङा वाव बे बिबारखौनो फाग्लि जायो ओमफ्राय आं फट'आव थायाबा बेंगलर रायजोनि बर'फोर नै गासिबो दे गासिबो हाय होनजोब दे दे औ नै ओरैबो दा दे हाय होनजोब औ दे फैदो फैदो औ फैदो फैदो नों केमेरामेन जानोसै हा नै बे जाहैबाय जोंहा बेंगालर रायजोनि बर'फोर नै आंनियावबो हाय होनजोबदो दे अके दायो जों ग्रुप फट' मोनसे लासिगोन आरोखि आं हाय होनबाय जेबो नङा सोलिजोबो बिसिना फोरबा बिदि लिराव होलायलायगोन दे एसे रायदाव हरदोब्रा बेंगलराव फै ओरैबायदि जादों माने नन स्टप 3 केजिसो बारायदों आं 62 खामोन खमावबो दा 65 जाबाय आङो लोगोफोर नोंथांमोनहाथ' आइपिएल नायनो गोबां जोबोद मोजां मोनो नङा होमब्ला थिग बेबायदिनो नोंथांमोनहा गावनि अपिनियनखौ होनानैहाय गोबां प्राइज खामायनो हागोन lotus365.in आवहाय बेयावहाय गोबां कुइसन थागोन जेराव सोर देरहागोन बा सोर टस खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव 50+ बारा गेमनि अपिनियन होनानैहाय नोंथांमोना गोबां प्राइज खामायनो हागोन आरो बेनिखायनो थांनानै रेजिस्ट्रेसन खालामदो lotus365.in आवहाय आरो लोगोसे लादो ₹365 नि बोनास बेयावहाय नोंथांमोना 1 to 124 आवर कास्टमार सापर्टबो मोननो हागोन आरो लोगोसे बेयावहाय 10 मिलियननिबो बारा इउजार दं आरो बेयावहाय क्रिकेटनि अनगाबो 200+ नि बारा गेम दं जेराव नोंथांमोना गावनि अपिनियनखौ होनानैहाय गोबां प्राइज खामायनो हागोन बिनि ब्रेन्ड एम्बासाडरानो जाहैबाय नवाजुद्दीन सिद्दीकी नेहा शर्मा सुनील शेट्टी काजल अग्रवाल आरो लोगोसे उर्वशी रौतेला बेनिखायनो थांनानै रेजिस्टार खालामदो लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थाखोना ओंखायनो आङो लिंकखौहाय कमेन्ट पिन होनानै दोनदों आरो सफैदो बिदिब्ला जों भिडिअखौहाय स्टार्ट खालामफिननोसै लोगोफोर अमा दरनै होबाय दा जाबाय दे गोथाव दा बर'नि संनाय नालाय बेंगलरनि अमा औ बेखौ जादों होनबालाय औ नै आरोबाव खाबाब वाव नै दाउनि खाबाब पियर माने मस्ला मस्लि गैयि आरोखि नै आरोबाव स्प्राइट ना दै जारलासो पापड़ी यार नाम की पापड़ ओ मोर नाम पापड़ी होनदोब्रा नै यार नाम फिश फिशरी नङा किसिरि होननांगौ दे बेंगलराव जों नै ओंखाम जानोसै जासिला जोबनोसै जाबाय एकदम बारायलाय वाव हामथारबाय जाबाय गारनायसो जागोन स्टार्ट खालामदो सालाद नैबे जाहैबाय सालाद अब्ला नै आदामिया दे जानो जानांगौ नै बेखौ होबाय था रावबो लाजिखाया दा लाजिनाङा आंबो मिथियो नै सोरबा लाजियो दा बेखौ मा जाहैनांगौ साम'सालाय लाजियो दा गोथाव ना जिबौफोर खाबाबा जागौ दै
Mehraza? Dia lokal Sangrani kan ala jebu kan? Awak siapa gurune? Mata, abu mencile mata yang kiri dah aksi. Oh. Ang bayi sih lenglai mata nunggu. Tebra. Abu Mithi माबायदि मोनदों जेनेबा बेंगलराव फैनानैहाय मोजां मोनदों मा होनो जायगाफोरखौबो क्लिन आरो बिराद बेरायथावना जायगा दंना बेरायजोबनो हानाय नंला जायगाथ' बेरायथावनायानो बाट ओमफ्राय नों बे बेंगलराव फैनानै जेनेबा माबायदि जेनेबा बिराद मोजां मोनदं आरो इसिबां बर' दं बिदि मोननानै बांसिन मोजां मोनदों आरो थेंक इउ और नेक्स्टआव फैबावनो गोसो दंमोन नामा उननि समाव खिन्थु हानाय नंला आरो ओमफ्राय आब'आलाय सानैबो आब' दे जाग्रो अननायाव सफैबाय दे हामबायसै खिन्थु ओरैबायदि माने एक्साइटेड आरोखि ना फार्स्ट टाइम एक्टर एक्ट्रेसनि उनाव आं बर'फोरखौ नुवाखैमोन आरो फेस टु फेस अनलि अन प्रकाशखौल' बेंथलाव नुब्रेदों आरो माने बै समावथ' आं न'आव थानाय समाव खुनु बेरायनाय रावखौबो नुवामोन नालाय दा बेनो आरो दिनैसो फार्स्ट टाइम नोंखौहाय नुबाय आरो नोंसोरखौ आंथ' न'आव थाङो गोसोखाङो थेवबो माने बेयाव थाबा न'आव थांनो बायो न'आव थायोबा बेयाव फैनो बायो औ बेबायदि आरो ओमफ्राय बावनि वेदार्सफ्रा बिराद मोजां नालाय बेनो गोबाव थाना न'आव थांब्ला गगा मोनहैलायो आरो दे जाना नोंखौ गोबां लाबाय चिरांखौथ' आं बिराद मोजां मोनखायो आरो फाइनालि बेंगलराव फैनानै चिरांनि फेमिलिफोरखौ लोगो मोनजोबनानै बिराद मोजां मोनबाय आरो जों एखे गामिनि सानैजों बर' गामियानो खा बेवहाय बानासबादियाव बे आदा आं एखे मा सरि नै आंनि बिदाया ओंखाम जादों दे गोबावसैलै आदाया 10-15 बोसोर जाबाय दा आंनिया औ चिरांनि बेंटल डेलिभारि गामिया दा बेंगलराव ओरैनो 14-15 इयार्सआव हाबबाय Ya जाना गुरु आदा मेन आंथ' माने गोबावजों माने इउटुबाव नायबाय थायो खिन्थु नोंसिनि गामिजोंबो थांफेरनो रोङाखै जास्ट आं बङाइनि बाराखै आरो गुवाहाटीनिफ्राय बाराखै आं गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारसिम बान आरोखि आंनि थांनाया नोंसिनि हरै थाङाखै खिन्थु मालाबा थांगोन आरो ना डिसेम्बराव न'आव थांनाय जाबा बेरायहैनो गोसो दंमोन आरो दे थांगोन बाजै नोंलाय किटसेनावहाय माब्रै नायहरदोब्रा एसे दे रिस्टार नायहर जा लाजि दे हाबा दिनैसिमावहाय बुंहरनायनि हरसे एक्ट्रेसफोरखौ लोगो मोनफेराखै आरो फार्स्ट टाइम इउटुब भिडिअ गासिनावबो नुयो क'क्राझाराव फेस टु फेस माने आं डनबस्क'आव बिराद खुसि मोनदों जेबो बेंगलरावसो ना जोंबो मोजां मोनदों माने जायगायावनो फैनाय बायदि मोनदों बिचारावनो फैनाय बायदि मोनदों फैबाय थानो हागोन मस्ट वेलकाम एबार मिथिबायना फैसिगोन जोङो ओमफ्राय आब' नै ओंखाम जाबाय थादों आंथ' ओरैबायदि खुसि
लिंहरबाय ना लिंहरनायजों लोगोसे सफैबायबो सफैनायाव खुसि मोनदों आरो आङो नोंनिसिमबो हामबायसै ओमफ्राय आंनि रुमावलाय थांगोन ना थाङा टाइमाखौहाय बहनदो एसे टाइमखौ आजै नै आब' मिथि आदा मेहेर दङ ओरैहाय माबायदि नुदों खिथादो माबायदि जेन'बा फैनानै गोसोखौ माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों जोङो मोगथाङाव नुवाखैमोन ना सियर टिभियावल' नुयो फिल्मावल' नुयो मोगथाङाव माबायदि नायथारनो साननानै नुबाय आरो हामबायसै आगाव खावदो दे लागाव नै जोंखौ जाहोग्रोनानै गावसा सिङाव जाखोमादों औ जोंखौ जाहोग्रोबाय थाङै थुङै गावस्रा लाजिनानै नै सिङावसो जाबाय बिदि जाबाय मादि जाबाय नोंसोर संसाराव लाजिबाय दै आदा मोनाव फैनानै ओंखाम जाबाय बिराद मोजां मोनबाय थेंक इउ स माच आदा एसेसिखौबो आदा ओमफ्राय बिदि माखासे आब'मोनाथ' ओंखाम जागासिनो दं बाजै मोना ओंखाम जागासिनो दं गासिनाव गोजोनबाय आरो बे जायगायाव बेंगलराव बिदि इसिबां बिदि फेमिलि एकदम माने गाव मिलायनानै दं बर'फोरा ना जोंथ' मिथियामोन नालाय फैफेराखैमोन दा फैनानै नुनानै गोजोननाय मोनबाय मोजां नांबाय आरो थिगसे जाबाय जायै जायै आं 3 केजि ना 4 केजि बारायबाय मेराथ' सेस आरो सानथाम दं आङो गाबोन सानसेयाव साननै दं बेसिमथ' जायै जायै मा जाबावगोन बे साननैयाव मिथिला खावलाया बारायलायसिगोन नै रायलायगासिनो दं हा बराव सुसि औ दे औ आया बे थारे बाजाय हामबायसै दे औ खस्थ' मोनबाय औ दे फैदो दे जोंबो औ आगे बाय बाय फैदो मेहेर आदा फैदो नै मालाय बिसिना मोनाबाय दे हामबायसै औ दे हामबायसै जाबाय आङो दे माव थायो ओंखारजोबसै बिदाय लानोसै आयौ ग्रोबाव भिडिअ'बो जालालै जि मोजांहाय नै मोनाव नालेंखर दंफांफ्रा नै जि मोजां मोजां रोजा रोजा साबायखर दे बाय बाय स्वीट लाइन आदा बाजै गासिबो बिनानावमोन गासिबो एथिंबो आदा ओंखारबायना औ एकदम थांथारसै माबा जाबाय दा 11:30 जाबाय ओंखाम जानानै ओंखारबाय सिटि लाइफ नालाय ना माबे समाव हर माबे समाव सान बे जेबो माने माबा गैया सब लकेसन दोनसै नोंथाङा